गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। एनसिसि इउनिट मावख' लुफुंनो थाखाय बनरगाव खाग्राबारि ओनसोलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा जायगा नायगिदिंहैदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो बिटिआर गेलेमु बिफाननि सिएसडि सोमदोन मोसाहारिया बिटिआरआव एनसिसि इउनिट मावख' लुफुंनो थाखाय जायगा नायगिदिंहैदों आरो बे मावख'आव गासै 3,500 सोलोंसाफोरखौ फोरोंथाय होनायनि सुबिदाया थागोन आरो फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्रायनो खामानि मावनाया जागायगोन होननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा फोरमायदों। गोबां सुबुंफोरानो बिटिआर ओनसोलाव गंसे एनसिसि इउनिट जानायखौ लुबैदोंमोन। थिग बेबादिनो बिटिआर ओनसोलाव 73 आसाम बेटेलियन होननाय मोनसे एनसिसि इउनिटखौ मोननो हादों होननानै बिथाङा फोरमायबावदों। बाक्सा जिल्लानि मानास नेसनेल पार्कनि साखाथियाव एबसुआ गुबुन गुबुन फरायसा आफादफोरजों गोनांथारै सावरायलायदों। बे सावरायलायनायाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुंदों। लकसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि लोगोसे बिटिआर ओनसोलनि हारि माहारिफोरनि गेजेराव थानाय सोमोन्दोखौ माबोरै गोख्रों खालामनो हागोन बेनि सायाव सावरायलायदों। क'अर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन एबा सिसिबिटिआरआ जेब्लाबो सोलोंथाइ समाजारि जेंनाफोरनि सायाव खामानि मावगासिनो। थांनाय लकसभा बिसायख'थियाव बिटिआरनि मोननै लकसभा बियाब क'क्राझार आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय जयन्त बसुमतारी आरो दिलीप सयकिया बिथांमोनखौ बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरनि सायाव पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंनो खावलायदों। लोगोसे बिटिआरनिफ्राय मिरु सरकाराव सासे केबिनेट मिनिस्टार नांगौ होननानै सिसिबिटिआरआ दाबि खालामनायखौ दिपेन बर' बिथाङा फोरमायना होदों। क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव हरखाबै मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि आगान। थांनाय सानखालि फकिराग्रामनि नामाफारायाव हाखौ लानानै मुस्लिम आरो राजबंशीनि गेजेराव जानाय दाङाबाजियाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनाय समाव नायगिदिंहैदों मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। राजबंशी सुबुंफोरखौ गाग्लोबनाय भिडिअ'आव गोसारनाय साफ्रोमबो दायनिगिरिफ्रा सासेबो बारग'नाय नङा होननानै बुंदों जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। बेजों लोगोसेनो धुबरी जिल्लायाव रकिबुल हुसेननि देरहानायखौ लानानै बांलादेशी सुबुंफोरा बेबादि थागिबि सुबुंफोरनि सायाव गाग्लोबनो गोहो मोन्दों होननानै गोख्रों रावजों सोंखारिबावदों बिथां जयन्त मल्ल बरुवाया। लकसभा बिसायख'थिनि रिजाल्टखौ लानानै सासे सुबुङा गावनि आसिखौ दानस'नानै मन्दिराव दान होनाय खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला छत्तीसगढ़ रायजोनि दुर्गेश पान्डे मुंनि सासे बिजेपि दोलोनि हेफाजाबगिरिया बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ नांगौ बायदि मासि देरहानो हायैनि दुखुजों गावनि आसिखौ दानस'नानै काली मन्दिराव दान होदों होननानै मिथिनो मोन्दों। दिनै नरेन्द्र मदि बिथाङा हादरनि थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बिबाननि थाखाय समायखिरा लागोन। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ समायखिरा लाहोगोन नरेन्द्र मदि बिथांखौ। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे बिथांनि केबिनेटनि गोबांसा मन्थ्रिफोराबो समायखिरा लागोन। बेनि थाखाय राष्ट्रपति भवनाव गोख्रों लाहार फाहार खालामगासिनो। नरेन्द्र मदि बिथांनि समायखिरा लानाय हाबाफारियाव मोन 7 हादरनि गाहाय मन्थ्रिफोरा बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव सा 8,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोन्दों। रायजोनि सा 400निबो बांसिन आबखारि कनस्टेबलफोरखौ ट्रान्सफार खालामनो बिथोन होदों। रायजोनि आबखारि कमिसनआ गोदान बिथोन फोसावनानै 400निबो बांसिन एक्साइज कनस्टेबल एबा आबखारि कनस्टेबलफोरखौ ट्रान्सफार खालामनो बिथोन होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आबखारि कमिसनारआ एक्साइज कनस्टेबलफोरखौ ट्रान्सफार खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव थिसननाय जादों। बबेखानि ट्रान्सफार खालामजानाय गासैबो एक्साइज कनस्टेबलफोरखौ फैगौ 14 जुन 2024नि सिगां गावबा गावनि गोदान जायगायाव जयेन जानो थाखायबो बिथोन होनाय जादों। मणिपुराव हाथियारजों लोगोसे बमा बोखांनो हादों। भारतारि सान्थ्रिफोरा मणिपुर पुलिसनि हेफाजाबाव स्रोदै खौरां मोननायनि उनाव मोनसे गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों मणिपुरनि बिष्णुपुर आरो इम्फल इस्ट जिल्लानिफ्राय गोबां हाथियारजों लोगोसे बमा बारुदफोरखौ बोखांनो हानाय जादों। आसामनि मोन 16 जिल्लाफोराव आसाम रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना येल्ल' एलार्ट फोसावदों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना हाइलाकान्दि, करिमगन्ज, डिमा हासाव, कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं, हजाइ आरो गलाघाट जिल्लाफोराव येल्ल' एलार्ट फोसावदों। नगाव, बिश्वनाथ, सनितपुर, लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लाफोरावबो बोथोर बिगियान बिफाना येल्ल' एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय जिल्लाफोराव गोबां बिबांनि अखा हानो हागौ होननानै फोरमायदों। राम मन्दिरसिम थांनो आरो फुजिहैनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय आसाम सरकारा मोनसे मोजां खौरां फोसावनानै होदों। रायजोनि 1 लाख सुबुंफोरखौ बेसेन होनाङाजासे सरकारनि खरसाजों राम मन्दिरसिम लांनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। अय'ध्यानि राम मन्दिरसिम थांलाय फैलाय, थानाय जानायनि थाखाय गासै सुबिदाखौ खालामनाय जागोन। आसाम सरकारा बे बोसोरनि गेजेरावनो रायजोनि 1 लाख गोरिब सुबुंफोरखौ राम मन्दिरसिम लांनो थिरांथा लादों। मैया एबा 8 जुनखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा राम मन्दिराव थांदोंमोन। बे समावनो बैफोर गोनां थांखि लानायखौ मिथिहोदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।